IPF ni samu humungno khapur jaga angkai paithago kokti salo ajok thaite bodol yakarkha IPF ni AGS eba youth IPF ni advisory chairman Mojang Balaram Debor mano khoboi youth IPF ni khorokdok adongrok Tipralen ni sanmungo snamjaknai tei kaisa party ketar kokti sal sanja jorao saksak ni tongthainogo kaisa kokthum padaringai o saklai murukha youth IPF ni advisory chairman Mojang Balaram Deborma Paithago lukurokni joto khaka mungno uklogo tonoi paithago kokti salo achok thaite bodol yakarkha IPF ni AGS eba youth IPF ni advisory chairman Mojang Balaram Debor mano khoboi youth IPF ni khorokdok adongrok IPF ni samu humungno khapur jaga anggai paithago nahanani nangkha borok abohai wansokmung Piyaba Tipralen ni samungo snamjaknai tei kaisa party ketar kokti sal sanja jorao saksak ni tongthainogo kaisa kokthum padaringai o saklai murukha youth IPF ni advisory chairman Mojang Balaram Deborma Kokthum panda khlainani sakangno IPF ni asokphang mantri NC Debormani yago thangai rekha borokni resignation letter Bodolte asok thaya kanai rokni bisinga tongo IPF ni AGS eba youth IPF ni advisory chairman Mojang Balaram Deborma youth IPF ni vice president Raju Deborma Tangphagyak so Pusrai Deborma te Monila Deborma Kesia Satrugona Jamatia te assistant office secretary Elvis Deborma akosong खुलुमबाय जतनो हामबाय चिनि विशेष खाय चिनि प्रेस टाइम मीडिया नि दाखौ संनो जों तिनि यूथ IPF तै IPF आं खरकसा IPF नि AGS सेंट्रल कमिटी तै यूथ IPF नि चेयरमैन हिसाबै जों तिनि चिनि जे यूथ IPF जरा एग्जीक्यूटिव चिनारो तंग राजू Vice President Youth IPF Monilal Deborma AGS Official Secretary Chini Elvis Deborma tai chini Mohan Cashier tai chini Pusrai Deborma Youth IPF ni AGS जों तिनि कायसा जागाओ आसुक लायखा विशेष kai खुवायो राजू देबरमा नि नखंगो chini Vice President नखंगो आरो आसुक लायै कायसा जों सिद्धांत न हालायखा ताबुक बर्तमान जेता प्रेजेन्टो chini IPF नि जे काजकर्म न जों असंतुष्ट थानाय अनेक दिन रमैनो जों जे ADC इलेक्शन पाइमिनि परे जों रिक्वेस्ट खालायके जेता चिनि पार्टीनि जे सिस्टेम जे काजकर्म रखनो किसा परिवर्तन खालायै जों तिनिबो सामं खालायनायनि बागै जों IPF सुप्रीमो चिनि सारेन्सि देबरमानो ताय चिनि सारमेफोर कुमार जमातियानि थानिबो जों प्रपोजल खा रमानि परेबो बरक जेता काजकर्म खालायतिनिबो बरक परिवर्तन खालायनायनि फासिङो थांलिया चिनि जेता डिमान्ड रखनो बरक आब्रनो माने आसुक बरक गंजागिया फैक्टर गंजागिया ओंखाय जे ताबु बर्तमान जों अरो 2013 नि सिमे जों सामु खालायमानि प्राय सरकार फायमानि सिगां जों अनेक सामु खालायखा सरकार फायासनि सिगां जों अनेक सामु खालायखा गाबोन बागै जे तिनि अरो त्रिपुरा राज्योआव तिप्रामो थासारायनि आंला खामो चिनि IPF जदि कामखौ सामु खालायखा आंखाय तमनि बागैनो जों बार मुभमेन्ट खालायनायनि बागै तिप्रालायनि डिमान्ड नतयै बा जेता चिनि पार्टी नो बसकांगा उक्लां थानानै गांगाय ताम सामु खालायताय महाय जेता काजकर्म रखनो जों पार्टीआव बार प्रपोजल माने यागलो बरगाबनो माने साकनाङि हायंगो आवनि बागै जों नुगै ताबुक नुगै दङ जेता 125 amendment bill आबनो थैबो जों कुन एकटा माने मुभमेन्ट खालाया ओंखाय निनि ताबु हाई पावर मोबिलिटी कमिटी आबो जों ताबुसा पॉइंटआव कुनो आबनि सामु नुगजागिया तिब्रालेन खायताबो सानासे कगलिया गाबनो बागै जों यूथ IPF बो प्रपोजल लखा काय चिनि प्रेसिडेंट जनरल सेक्रेटारि यूथ IPF नि आंखाय बरगय जों आसुगु सालाया आसुगु सालायमानि यागलबो जों आसुगु सालायफोरखौ जतन आव ताबले जरा फाकिया जों कागिनो सामु तांलायसिनाय केन्तु बनु खा जरा फाकिया कांकांकाय जेता जों सय सिद्धांत नाहारनानि जरा फाकिया जतन उसलि थां ए तिनिके शेष मुहूर्तेबो जेता तिनर जे सेंट्रल कमिटी जेता यूथ IPF नि दङ ओंखाय जों तिनि सिद्धांत नाहालायखा जों रिजाइन लायसिनाय जों ताबुनो सारेन्सिनि थानिबो जों बिनि बासाबोनो थाङै जों रिजाइन कपि रिलायखा आवनि परेव नरक बाय जों तिनि अरो कक सालायनि जरामाखा ओंखाय जों तिनिबो रिजाइन
मारमानि कारण एकतानो जेहेतु पार्टी बसखांनि बागै जेता चिनि तिप्रा सारकनि जेता तिप्रालेन जेता जों दाबि खालायफैमानि अबनतयै माने आसुक गाहाम खालायै सामुं खालायनायनि मत जों नुहुरलिया आंनि बागैनो जों दिनै रिजेन मा खालायया Youth IPFT ni Central Committee bakhay nung to kaisa bago nanda. Apun yaglo haste wo je Youth IPFT ni tabuk ni resignation letter remani yaglo nung je yakar man yaglo. Aba hai bodol ba bopo district ni phasing ni saputo resign amti hai bo hai tabuk je situation to. आं आसा खालायो जोंथ' दिनै सुदु सेन्ट्रेल कमिटि जारा मेन जारा रिजेन नाय बा साजागी आगुनाय जेता जों ग्रुप जेता साबो दं बस इउनो फायदि अबायके जों दिनै मिटिं खालायके अंका बरक सिमनो फायके थानायबो जों अबायके मिटिं खायके जे एक्जिक्यूटिव बाकी जे डिविजन यूथ आईपीएफटी नि डिविजन दङ आईपीएफटी नि डिविजन दङ जेता 34 टा आईपीएफटी डिविजन नि बा अंकाय सिनि यूथ आईपीएफटी प्राय 29 टा डिविजन दङ बरक जों कम्युनिकेशन खालामना दङ अंका जों अबनो दिनै आपनि संनि माध्यमे सिनि मेसेज अबनो जों आगामी दिनाव कटाल पार्टी जों खालायनाय जों आगामी दिनाव जों कटाल पार्टी खालायनाय शुद्ध तिप्रालेन न चबा खालायनायनि बागै अंका आबनि बागै जोंनि जथेष्ट माने जों आशा खालायो जोंनि थानिबो जेता जोंनि समर्थन जोंनि फाजिं फायनाय आगामी दिनाव बर जों जे जागायाव दङ आरो बर फायनाय आबो जों बन थानिबो जोंनि बिसास दंता Tuwa grabe tangnai am harokle noni wansung warok tutong bo to greater triparan hei sani dong aro sathai klayo sagangni simino tipraleni samungno tei IPFT ni samung homungno khapur jage tongmani youth IPFT ni kisasak adong ro abono teilai thangnai salo kobangma jorao modoli kuchuk ojamarokno probujari afarmani youth IPFT ni ojamaro Fiaba abono tei sal kolokma jorani agolobo mungsa sakthamuna halia IPFT ni kuchuk ojamaro Abo haino koksil samungti sawai paithago kokti salo achok thaite botol yakarkha IPFT ni AGS eba youth IPFT ni advisory chairman Musang Borram Debor manuk khoboi youth IPFT ni khorokdok adongro Tipraleni samungo snamjaknai tei kaisa party katar phiaba tipra motha eba alkate kaisa bodola hapnani abai mungsa wansomung kori hini sakha youth IPFT ni advisory chairman Musang Borram Debor ma Aboni bagai faine 10 November salmario kaisa executive committee meeting khlaijaknai Arona party katani mung narakna ni noteye wansokung harjaknai hini bosaka youth IPFT ni advisory chairman Musang Borram Debor ma जों जे जागायाव दङ आरो बर फायनाय आबो जों बन थानिबो जोंनि बिसास दंता Tuwa grabe tangnai am harokle noni wansung warok tutong bo to greater triparan hei sani dong ताबुक सपन जोंनि आमतो वानसुक मुंकरै कारण तांगे हिमालय यूथ आईपीएफटी त्रिपुरा राज्य एमन जे इतिहास खालायका त्रिपुरा राज्यनि जेता काहाम एकटा सिमुं बुजिमुं गोबांमा जेता मुभमेन्ट जागायाव यूथ आईपीएफटी नि अनेक भूमिका अनेक अबदान दं ओंखाय ताबुक जेता महाराजा जेता जे अरो पपुलार दंमोन जेता बो अरो जे जातिनि बागै सामुं खालायनायनि एकटा सुजुग मानमाने अम्बो यूथ आईपीएफटी रनो अनेक अबदान दं चिनि सामुं ननुगुने बबतिनि एग्रेसिभ ngै आगोगै फैया आगामी दिनाव तामको जों केवबाय थानाय आबहायरक ताव सा पइन्ट जों कुनु मतामत प्रकाश खालामनांगौ Acha youth IPFT the kak nakino personal ব্যক্তিগত resign দিয়ে अब तो परिष्कार सराय सराय और तो प्रेसिडेंट जनरल सेक्रेटरी क्री बोलते तो यूथ आईपीएफटी काकसुगमिया अब तो ऑफिशियल भाबे गावन बगिनो जों सिमिनो रिजाइन दै थांसिनाय जों बनो बार रिक्वेस्ट खालायया जनरल सेक्रेटरी ओंका प्रेसिडेंट जों रिक्वेस्ट खालायया इ नि साव केन्तुबा उ काकनानि हेने जखनते जों सिद्धांत नाव आसमयके बर खाया गावन बगै जों बनि बिरितबो जों कुनो मंसा कक साना थांया तामकाय नरक करै खेने जों खायमी आबदि कगिया नरक करै खेने जों खायमी आबदि कगिया जिनि सामनो आगामी दिनाव बय जोंनो फलो खालायनाय आबो जिनि बिसास दं ता उनरनो चाजागै खरक शासक पार्टी दिबिसिङ उनरनो इनभाइट रखांके नरक आरो थांना दाबासो निनाबो जेता कक हंकाबो हाय जदिनो अरतो थानजनि कक दं थानजाबो तो जतन ताबुक थांलायो आकलायो अन्य पार्टी बे एलायन्स संगे कक सालायो जोंबो आबनो कुनु दिनाव फना जों नासिगार खालायो थानजा जदिनो रिङि दं हंकांखाय जोंबो आरो निनि जयेन्ट मुभमेन्ट दं जयेन्ट कमिटि थं जे कुनु पार्टी एलायन्स यूनाइटेड उनानि आरो बो जोंबो दं आरो जों उसुलुगला आरो মানে
जिकुनु त्रिपुरा सरन हामकानि बागै हामकानि बागै त्रिपुरा हास्तेव ताबु युथ आईपीएफटी नि फासिंति न तो कताल बदल सेंग सानानि क खरंति सैदों बो बाहायके न मुभमेन्ट नंनि प्रिपरेशन ताबु जों फाइनाय 10 तारिखो जों काइसा मिटिं रिंखा आ 10 तारिखो बुदय जोंनि पार्टीनि जेता नेनि अब एग्जीक्यूटिव कमिटी ऑफिशियल जेता पार्टी कटाल खालायनायनि बागै पार्टी नि रेजिस्टार थेके सुरु खालाय जेता नांगमोन इम्पोर्टेन्ट जेता पार्टी कटाल खालामनानै जेता कक सालाय नांगमोनाबो जों फाइनाय 10 तारिखो जों सालायनो आबो जों स्थायी आबो अंको खाजियाको हंकांकाय जेता जों कटाल पार्टी खालामनायनि परे चिनि मुभमेन्ट बमटिं नाय आबो त आं नं मिथानि परिष्कार थानाय आं युथ आईपीएफटी प्लस आईपीएफटी निंगे आं सामं खालायफोरबो त नरक मतामति आनि सामंनो सायमानो केन्तुबा जों जदि ताबु कटाल पार्टी खालामनायनि परेबो तिरफर राज्यव जों नंनो अबनो सानाय टिप्रालेन माय आसा कुइन्ट जों सभा खालायनाय जों नुखा जों जेला हाबना नांखाय जेला हाबनाय जों गुलि जाना नांखाय गुलि जानाय जातिनि बागै सामं थांनायनि बागै जों दिन रात 24 घन्टाया प्राय ताबु 8 बছर रानिं चलि दं जों संग्राम खालामनाय आगामी दिनाथ तेबो खालायनांनाय जों खालायथानाय आबोहाय जों आपनि संनिबो थानिबो जों अबनो आपनि संनि थानिबो जों मुगरफ्रा फाइनाय 10 तारिख कटाल बुं बर नायतन पार्टी कटाल कटाल पार्टीनि बुमुता दिनो जों रोदारनो सायमिया ताम खाय डिस्कशन खालायनाय बस कांगो जे समर्थन जारा जों समर्थन रनाय आ दिनो जों ओ 10 दिन बिसिङनो सायमनाय 10 दिन बिसिङो जों जदिनो जतनि समर्थन मोटामोटी मानो कांगा जों उ मास इक नभेम्बर मास नि बिसिङनो जों राज्य सम्मेलन खालाय जों कटाल कमिटिनो घोषणा खालाय पार्टीनि बुंबो जों घोषणा खालायनाय पाइथार ऑप्शन जे रिजिग्नेशन जेन रुमानी आपने के पार्टी तरफ से कहे प्रेसिडेंट ने तामो मोटामोट मान बुखा बा यारा यासा का जेन जे रिजिग्नेशन लेटर माने बा एक्सेप्ट लायका तो हमबाय रिजिग्नेशन तो सिनि सारेन सि देवरमातिनि बिनि सरि हामतेयाबा बो बिनि रुमो बतंखा गांगाय जों थामनि बो नखरलि आं गांगाय जों आरो बनि नगनो बिनि नगो सामो थांनाय रं थानि जों याफोर गाफेके बो सारनो बदि समय बार साना बोलिखा जों जस्ट प्रेसिडेंट सिमिरखा ताइ केबनो जों लायला आ कॉपी तो उमसिनायता चेयरमैन खबर युथ आईपीएफटी ने खरकदक आदोंग बदलते आचक थाइया खारमानि पार्टी मुंनो तये ताबुक साकजरा आईपीएफटी ने बुखाक्तै फाया खमुंसा फिरकमो फियाबा तिप्रा हास्तेव काइसानि यागोलो काइसा पॉलिटिकल पार्टी कतार आसाइमानि पार्टी मुंगो चापजाकनानो कारै तेबसे कमांगमाव हास्तेन जत्तलुकुरो आबोते सानानिसे कक्करिखा मानदानि सिमे मलिनि कक्थम चिनि खरा